Hasteni jotto lukurok no amno kusarna ni musungo norno belai belai keno hambai chini tipramo thano je putri rohornai jotono no tipramo thani ngui norno hamjakma khaksangma jotono yafaro okra no khulumung yafaro khana to chini counting ekebal lekha jaknai sal khana no sung saimanai tiprahani sung tiprasarok जों जे हाबा गुसुं गुसुं दंबाय थानांनि बागै खोनानो सिनि गुसुं गुसुं दंबाय थानानै साल आमारि गाबनि बागै जत सिनि बरफ न'आवनो कयनानै मुसुं फायदि जों खोना बुबाग्रानि बिसिंथै जों जे बोसोखांग मोथांजागनानै थाङै दङ सालनो जों जतनो गाहाम गोरोंखाय गोसां ततबखाय जों खोना खोप्लाय माने यागुलो केबनो चिरि मखराखै कक सायावै सेजावै कक सायावै केबनि उपरे आक्रमण खालायावै गोसां गोसांखाय जों खोनानि सालनो जों सेलिब्रेट खालायनाय दंथंलायनाय सिनि दंथंमुंगो केबनि हामिया तांथं आमनो जों खेलमाना रगलायनाय गाय खोप्लायथ' जों नायनो खोना सुदु सार्टिफिकेट मानानि सिमिनो बाकी ओंखाय अबनो जों चिनि काउंटिंग एजेंट रग सुगमनो कयनानि मुसुंगो जे खोनानि काउंटिंग हलो बीजेपी रखाय गोबांमा राजनीतिक दल गोबांमा बेरायनायनि बागै जायतकनाय हेफानो जों चिनि मकल चिनि खुनजुरो जों गोग्रोग मानारनाय तामनिखाय काउंटिंनि यागुलो चिनि तिप्रामथानि संख्या गोबांनो बंनि आरो कनभार्ट खायनानि बागै जे बरक जायतकनाय या आबो नों आं जत जे काउंटिं खायनाय बरकनो आबनो गाहामखै नायसुमै जों सिगनेचार खायनांनाय हाबमानि याखौल' कुनु ब्लेंक पेपार रग केबो कुनु जागो सिगनेचार ताखादि निनि इलेक्शन एजेंट बेखौ निनि गानागिरिनि जे काउंटिं को फायनाय ते बाकी सिनि बायाब्रगनो सोंनानि परेनो जिकुनु डिसिजन नानानि थुं कारण ब्लेंक पेपार रग सय रिपिका हंखाय आबो गुबुन जायगायाव थेबावै नों सय रिपिका आ जायगा गोबांबाबे जोङो देरायनायनि बागै जायतकनाय आपनि हलो जों जारा काउंटिंनि फादाराव दंनाय जिनि लुकुरकनो सुबुंनो कयनानै मुजुङो जे जाते कुनु हयसय नियावै जों खाम गोरोंखाय आरो दंनानै कारण जों साइमानो देरायनायनि बागै कुनु किसु हयसय मानो ओइ फायका फायका रखनि मानो आइसे आइसे रखनि मानो जों जतनो ताबन थानसाखै जों खाबाकसाखै जों किटिंखै आजिनि मोरग मा जागाव फादाराव जों मा दंलायनि केबो दै पाइनानि बागै दुगान थांनाखौ साफायनि बागै दुगान थांनाखौ आमा हायकै केबो खरसा खरमै आमा हायकै कागै थांनायावै जों जत पाल बाक्साखै थुमसाखै जों खोनानि सालो जों दंनानै थुं आमनो जत काउंटिं फायनाय ते काउंटिं एजेंट रखनो ते जत लुकुरकनो बुबाग्रानि हते सिनति प्रमोथनि हते जों एडभान्स हामजागना जे दंथौ मायाफार खोना जों जतनो सिनि हाव जों गुसुं गुसुं दंबाय थानानै सालनो जों खोना माननानै थाङै दङ आबनि बागै जत हजाक दंबायदि केबो आलायदाबाबे जों दंथगै जाते केबोनि हामिया दंथौ आमनो जों खेल मानानै सार बसो जाते पर्यटन खानानै साला जे तिप्रामथानाव फायसिनाय बा कप्लाइं सिनाय तिप्रामथानाव कप्लाइं सिनाय मिन्स जोंथ' लाइ थांनाय साल माने गणतन्त्रनि रायदाव त्रिपुरा हास्तेव कुनु रिजनेल पार्टी कैसा आंचलिक पार्टी जे 42टा सिटी माने अब जों मनो पुइला नुगो सिनि बुबाग्रानि बिसिंथि ते जों अ जागा त्रिपुरा हाव जों अ तिप्रासा हिनजांनाय रंनो अरनि किं मेकार नाय खाना सिनि बुबाग्रानो किं मेकार नाय कारण जत चैनल तिनि बुबाग्रा बाय फायनाय मालाय थिका जारा एग्जिट पोल रेनाय जेनेबा इंडिया टुडे आज तक एनडीटीवी থেকে टेलिं सेंगयाखै दाबुनो गोबांमा जार्नालिस्ट रक अल इंडियानि नेशनल लेभेलनि जे जार्नालिस्ट रक अलरेडि फाइनालाइजार कारण बरबो साइमानका बरबो बाहायमानखा जेखना बुबाग्रा न खनानि रिजल्टनि किं मेकार नाय बनो डिसिजन रेनाय त्रिपुरा हास्तेव तामल नाय अब बुबाग्रा न आसल डिसिजन नाय ते तीन बुबाग्रा चिन्ति प्रसारकनो फियगनानि बागैनो साइतगै दङ ब एमन कुनु सामुं खायग्लाक जाते सिनिति प्रसारक 5 बोसोरनि बिसिंग जे अरिजिनल पार्टी जे हयै थांथों एकेबा कमजोर उंथों आबो सिनि बुबाग्रा कुनु दिनो नायग्ला हामबाय।